खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। खारुपेटियाव नकल डक्टर हमदों। मेघालय एएनटिएफआ 7 लाख रांनि हिर'इन आरो सानै दावबायारिखौ हमदों। तिनसुकियायाव गोख्रै खारनाय गारिया सा-8 मावथिफोरखौ सख्लायदों। खानापारायाव गारि जाब्रबथायनि उनाव जौ फेनाय गारि ड्राइभारा खारलांदों। गुवाहाटी गीतानगराव हा गिसिखादों। रङिया मरानजानाव सानै लाइमोननि सेवग्लिनाय सह बोखांदों। नाजिरायाव फिसाज्लानि गोथै सहआ न'आव सफैनाय उनावनो बिमाया रुंसारि जादों। दैबानायाव खहा जानायनि नायबिजिरनाय आरो जरिब खालामनाया जागायबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। आरोबाव सासे नकल डक्टर हमजादों। बे खेबाव दरं जिल्लानि खारुपेटियायाव पुलिसा हमनो हादों सासे नकल डक्टर। बबेखानि खारुपेटियायाव हमजानाय नकल डक्टरखौ नासिर आहमेद होननानै सिनायथिनाय जादों। खारुपेटिया नोगोरनिफ्राय हमदों नकल डक्टर नासिर आहमेदखौ। बेनि उनाव बिखौ जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरनाय जायो। थांनाय माखासे दाननिफ्रायनो आयेन बेरेखायै बेमारि नायनाय आरो मुलि लिरनायनि अजद होदों नासिरनि हेंथायै। पुलिसनि रिपर्ट बायदिब्ला नासिर आहमेदआ खारुपेटिया नोगोरनि मस्जिदपट्टी ओनसोलाव मा मेडिकस मुंनि गंसे फार्मासि खुलिनानै बेमारि नायोमोन आरो गावखौनो पाटनानि सासे डक्टर होननानै सिनायथि होदोंमोन। नाथाय स्रोद सुलुंखौ बिथा खालामना खारुपेटियानि असि हेमन्त बरुवानि दैदेननाय पुलिसनि हानजाया फार्मासियाव सिग्रोमनानै नकल डक्टर नासिर आहमेदखौ बेमारि नायफुनाय समावनो हमनाय जायो। पुलिसनि रिपर्ट बायदिब्ला सोंथि खालामनाय समाव दायनिगिरिनि खाथियाव गावनि दाबिफोरखौ फोरमान खालामनो थाखाय जेबो फोरमान बिलाइ एबा डकुमेन्टसफोर गैयामोन। बबेखानि पुलिसआ नासिर आहमेदजों लोगोसे गुबुन गुबुन मेडिकेल इन्स्ट्रुमेन्ट आरो प्रेसक्रिप्शन पेडखौबो जब्द खालामदों। बेनि सायाव पुलिसआ गेबेङै नायबिजिरनो जागायबाय। मेघालयनि स्टेट एन्टि नारकटिक्स टास्क फर्सआ सोनाब जयन्तिया हिल्स पुलिसजों लोगोसे खामानि मावनानै सनिबारखालि सोनाब जयन्तिया हिल्स जिल्लानि माहारियारि राजा लामा 6 आव गंसे दावबायारि बासनिफ्राय 48.78 ग्राम हिर'इन बोखांनो हायो। जब्द खालामनाय ड्राग्सनि बेसेना ब्लेक मार्केटआव 7 लाख रांसो जागोन होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननायनि उनाव एएनटिएफ आरो सोनाब जयन्तिया हिल्स पुलिसआ NH6 आव मोनसे चेक पइन्ट बानायो आरो फुंनि 8 रिंगासोआव बिसोर ML05T8381 रेजिस्ट्रेशन नम्बर थानाय नेटवर्क ट्रेभेलार्स बासखौ चेक खालामनो थाखाय होबथादोंमोन। बेनि उनाव सिलचरनिफ्राय शिलंसिम फेग्रा मुवाखौ लानानै थांनाय सानै दावबायारिफोरखौ हमनो हायो। हमजानाय सानै दायनिगिरिफोरखौ शिलंनि उमुक्टेकनि रबार्ट नंग्रुम आरो उमुक्टेक ब्लक 3 नि वाट्सखेमलां जेरेन होननानै सिनायथिदों। बिबानगिरिफोरा जब्द खालामनायनि गेजेरजों फेग्रा मुवाखौ बबेनिफ्राय लाबोखो आरो बबेयाव लांनो नागिरदों बेनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय। बे समाव मेघालयनि हादोरसा एन्टि नारकटिक्स टास्क फर्सआ रायजो राजाखौ फेग्रा मुवा फालांगिनि सायाव जायखिजाया फोथायजाथाव हरनो आरो फेग्रा मुवानि हेंथायै जुजिनायाव बिबानगिरिफोरखौ हेफाजाब होनो खावलायदों। तिनसुकिया जिल्लायाव रबिबारखालि गंसे गोख्रैथियै खारनाय गारिजों सौग्रावनायनि जाहोनाव खमैबो सा-8 मावथिफोरा गोब्राबै जोखोम जायो। खौरां मोननाय बायदिब्ला बे जाब्रबथाया बरदुबि साहा बागान ओनसोलनि दुमदुमा फिल्लबारि फोनांजाब लामायाव जादों। जायगानि सुबुंफ्रा दाबि खालामनाय बायदिब्ला AS23CC 8362 नम्बरनि गारिया हरखाबै खामानि मावग्राफोरनि मोनसे हानजाजों सौग्रावदोंमोन। जोखोम जानाय गासैबो सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय तिनसुकिया मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव थिसननाय जादोंब्लाबो नाथाय दासिमबो बिसोरनि गुबै हालोदखौ मावख'आरि महरै रोखा खालामनो हानाय जायाखै। फारसेथिं जाब्रबथायनि उनाव ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिना जायगानि सुबुंफ्रा दुमदुमा फिल्लबारि लामायाव टायार सावनानै हेंथा सोमावसारदोंमोन। खौरां मोननायनि उनाव फिल्लबारिनिफ्राय पुलिसआ थाबैनो जाथायथिलियाव सहैना थासारिखौ सामलायो आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। गुवाहाटीनि खानापारा ओनसोलाव हर गेजेराव गंसे वानगारा कन्ट्रल गोमानायनि उनाव लामानि सेराव थानाय फांसे बिफांजों मोगा-मोगि सौग्रावहैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला जाब्रबथायनि समाव गारि ड्राइभारखौ जौ फेनायनि सन्देह खालामदों। जाथायनि उनावनो गारि ड्राइभार आरो गुबुन दावबायारिफोरा थावनिनिफ्राय गारिखौ गारनानै खारलांदोंमोन होनना रिपर्टआव फोरमायो। बेराफारसे गारिया लामायाव होथेनायनि जाहोनाव दसे समनि थाखाय ट्राफिकनि हेंथा सोमजिदोंमोन। बेनि उनाव जाब्रबथायाव लोब्बा थानाय रेजिस्ट्रेशन नं AS01BR 0446 गारिखौ ट्राफिक पुलिसआ थावनिसिम फैना लानानै थाङो। खाफाल मोजांदि दासिम बे जाब्रबथायाव सासेबो सुबुंनि जोखोम जानायनि खौरां मोननाय जायाखै। गुवाहाटी नोगोरमानि गीतानगराव हा गिसिखानाय जाथाय। गीतानगरनि अनुपम रडनि मोनसे बाहागोआव दिनै हा गिसिखानाय जाथाया जादों। हरनिफ्रायनो जे अखा हाबाय थानायनि जुनैनो बे हा गिसिखानाया जाथाया जादों। रिपर्ट बायदिब्ला बे हा गिसिखानाय जाथायाव मोननै नखरनि न'आ खुनुरुखुमै रैखा मोननो हादों। बबेखानि जिल्ला खुंथायनि बिथोनखौ नेवसिनाय आरो खेरखेरायैनि थाखायनो बे हा गिसिखानाया जाथाया जादों होननानै अजद थिखांदों।
मख'नो गोनांदि अखा बोथोरनि समाव कनस्ट्राक्शननि खामानिफोरखौ मावनो नाङा होननानै सांग्रांथि होनाय जादोंमोन जिल्ला खुंथायनिफ्राय। नाथाय जिल्ला खुंथायनि बे बिथोनखौ नेवसिगारनानै गुवाहाटी पौरसभानि इन्जिनियार आरो थिकादारआ कनस्ट्राक्शननि खामानिखौ मावगासिनो दंमोन। रिपर्ट बायदिब्ला गीतानगरनि अनुपम र'डआव वाल बानायनायनि खामानिया सोलिगासिनो दंमोन। थिका मोननाय फसंथाना वालनि खुन्थिया बानायनायनि थाखाय दंफां आरो लेवा बेन्दोंफोरखौ फोसाबबाय थानाय समावनो बे हा गिसिखानाय जाथाया जायो। कामरुप जिल्लानि रङिया मरानजानाव सानै लाइमोननि गोथै सह बोखांनो हादों। राजालामानि दालां सिङाव सेवग्लिनो लानाय थासारियाव बोखांनो हादों सानै लाइमोननि गोथै सह। बे जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। लाइमोनफोरनि गोथै सहखौ बोखांनानै थानायाव लाबोनायनि उनाव थानायाव दुंहाव थासारि सोमजियो। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै लाइमोनफोरखौ सिनायनो हानाय जायाखै। अब्लाबो थावनिनिफ्राय बोखांनो हानाय पालसार बाइकखौ जामतलानि जगदीश कलितानि होननानै सिनायथिनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला जगदीशआ 31 जुलाइ खालि गावनि बाइकखौ लानानै बेरायनो होननानै ओंखारलांदोंमोन। जगदीशजों लोगोसे दंफायोमोन रङिया स्टेशननि इमाज आलिया। नाथाय बै साननिफ्रायनो बिसोर न'आव गिदिंना फैफिनाखैमोन। बेनि उनाव सानैनिबो नखरा रङिया थानायाव मिसिं कमप्लेन होदोंमोन। बबेखानि सुबुङा गोमानायनि उनावबो 2 सानसिम जगदीशनि मबाइलाव फन हाबदोंमोन आरो रिंदोंमोन होननानै बुंदों नखरनि सुबुंफोरा। मख'नो गोनांदि 31 जुलाइ खालि दिनैसिम 9 सान मरानजाननि दालांनि सिङावनो गोग्लैनानै दंमोन सानै लाइमोननि गोथै सहआ। नाजिरायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। फिसाज्लानि जिउ गोमानायनि सहायनो हायैयाव बिमायाबो रुंसारि जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला शिबसागर जिल्लानि नाजिरायाव फिसाज्लानि जिउ गैयै सोलेरा न'आव सफैनाय लोगो लोगो बिमानिबो जिउ गोमायो। जिउ गोमानाय बिमा फिसाखौ थिरेन गगৈ आरो रुपा गगৈ होनना सिनायथिदों। नाजिरा लखिमियालिनि 32 बोसोर बैसोनि थिरेन गगैया 8 आगस्ट सनिबारखालि गंसे डाम्पारजों जाब्रबथाय जानानै जिउ गोमादोंमोन। जाब्रबथायाव जिउ गोमानाय थिरेननि गोथै सहखौ लाबोना न'नि सिथ्ला सफैनाय लोगो लोगो 52 बोसोर बैसोनि बिमा रुपा गगैया हां सरथेनानै जोबथा हां लायो। बे जाथाया दुखुथिया नखरजों लोगोसे ओनसोलाव बयखौबो दुखु मोनहोदों। नखरनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला थिरेनआ पुलिस चेक पइन्टआव नेबाय थानाय समावनो गोबारै फैनाय डाम्पारा सौग्रावफैदोंमोन। बे जाथायनि उनाव पुलिस आरो गासैबो मेडिकेल फर्मेलिटिसफोरखौ फोजोबनानै थिरेननि गोथै सहखौ न'आव लाबोनाय जादोंमोन। बे समावनो फिसाज्लानि अबथिरा जिउ गोमानायखौ सहायनो हायै बिमा रुपा गगैयाबो जोबथा हां लायो। खर'सा आसामनि मोनब्रै जिल्ला फारियै शिबसागर, चराइदेव, जरहाट आरो गलाघाटआव गिलु-बालु दैबानायाव सिलिंखार जालांनाय आरो न'-बां खोमानानै लानांनाय नखरफोरा माबायदि आरो बेसेबां खहा सुफुंनाय मोनगोन बेयो मोनसे गेदेर सोंथि। बेनि गेजेरावनो दैबानायाव सिलिंखार जाजानाय नखरफोरनो खहा सुफुंनायनि सायाव गिबि खेबनि थाखाय आसाम सोरखारनिफ्राय फोसावदों। दैबानायाव न'-बां, धोन-सम्फथि खोमानांनाय आरो न'आव फिसिनाय जिब-जुनार गोमाजानायनि थाखाय रायजो सोरखारनिफ्राय बेसेबां खहा सुफुंनाय होगोन बेनि बागै फोसावदों मन्थ्रि बिमल बर'आ। मख'नो गोनांदि गोब्राब दैबानानि उनाव सोरखारनि नायबिजिरनाय आरो जरिब खालामनाया दिनैनिफ्राय जागायबाय। बे जरिबनि उनाव सोर बेसेबां खहा सुफुंनाय मोननो हागोन बेखौ फोसावदों मन्थ्रि बिमल बर'आ। बिमल बर'आ मिथिहोनाय बायदिब्ला दैबानायाव गासैबो न'-बां सम्फथि खोमानानै लानांनाय नखरफोरा रायजो सोरखारनिफ्राय 3.50 लाख रां खहा सुफुंनाय मोनगोन। सरासनस्रा खहा जानाय नखरफोरनो 1.78 लाख रां मोनगोन। न' बायना थेर-बेथेर जाजानाय नखरफोरा 1.20 लाख रां खहा सुफुंनाय मोननो हागोन। बेनि अनगायैबो दैबानायाव बुखारलांजानाय आरो थैनाय मोनफ्रोमबो मोसौनि थाखाय सोरखारा 37,500 राङै खहा सुफुंनाय होगोन। दैबानानि खहा सुफुंनायाव जाहाथे जेबो रोखोमनि बेले-बेजे जाया बेनि सायाव सोरखारा गोख्रों नोजोर लाखिगोन। बबेखानि आसाम सोरखारा दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय नखरफोरनो बावैसो 15,000 राङै अनसुंथाइ होदों आरो बे अनसुंथाइ होनायावबो माखासे बेले-बेजे जानायनि अजद थिखांदों। मन्थ्रि बिमल बर'आ बुंनाय बायदिब्ला 15,000 रां दैबानानि अनसुंथाइ होनायखौ दैबानाजों मोगा-मोगि जानाङि माखासे नखरफोराबो लादों आरो माखासे नखरनि सानै सुबुंनाव 15,000 राङै हाबदों। बे बेले-बेजेनि सायाव नायबिजिरनाय जागोन होननानै बिमल बर'आ बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।